खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोना समायखिरा लानाय हाबाफारिया दाखालिनो जानानै थाङो। मोजाङै मोजां जानानै थाङो। समायखिरा लानाय हाबाफारिया मोनसे मेलानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय बानजाय आफाद दानाय जाबाय। 60थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर जौसिन फरायसालियाव सानैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय। बेखौ गोख्रोङै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दङ। 3 नं. श्रीरामपुर बियाबनि बिटिसि बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंनाय देरहालांनाय मुस्रि सजल कुमार सिंह बिथाङा सजल फसंथाननिफ्राय गोरिब नखरफोरनो कम्बल राननानै होदों। बिथाङा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननानै देरहालांनायनि थाखाय बिथाङा गरिब नखरफोरखौ अनसायनानै कम्बल राननानै होदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि जाला मावख'आव बेरायहैदोंमोन आरो बेखौ खामानि मावनो थाखाय मावख'आव थांदोंमोन। रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिथाङा गोख्रों हाबाफारि लागोन होननानै बुंदों आरो माखासे फरायसालियाव लांदां जानाय फोरोंगिरिफोरखौ थाबैनो थिसनगोन आरो माखासे सरकारनि नङि फरायसालिखौबो सरकारि खालामनानै होगोन होननानै बुंदों आरो माखासे फोरोंगिरिफोरा टेटनि माबा जानायखौ बेखौबो थाबैनो मावफुंनानै होगोन होननानै बुंदों बिटिसिनि सिएम प्रमद बर'। बिथाङा आरो माहारियारि जौगानायनि थाखायनो गोख्रों नाजालांबाय थागोन होननानै बुंदों। माखासे सोबख'नाय गैयै सरकार दानो थाखाय गोख्रों खामानि मावगोन। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाक्सा जिल्ला आथियाबारि हालामनि सुथिया गामियाव गंसे फरायसालिखौ नायगिदिंहैदोंमोन आरो बेवहाय सासेल' फोरोंगिरि दंमोन। बेनि फोरोंगिरिनि मुङा जाहैबाय मनन चन्द्र बर्मन। बेवहाय आरोबाव सासेल' फरायसा दङ। फोरोंगिरिया सासेल' फरायसाखौ फोरोंनांगौ जाहैदों आरो स्कुलनि थासारिया मोजां गैया। बेनि थाखायनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिनि स्कुलखौ बन्द खालामनानै होयो आरो बे फोरोंगिरिनि गुबुन जायगायाव स्कुलाव फोरोंहैनांगौनि थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'नो गांसे लाइजाम हरो ट्रेन्सफारनि थाखाय आरो सासे फरायसाखौ गुबुन गंसे फरायसालियाव फोरोंनो थाखाय दैथायहरो। आबादारिफोरा माखासे धर्ना होदोंमोन जेनेबा 12 बाजिनिफ्राय 3 रिंगासिम धर्ना होदोंमोन बिथांमोना आरो माखासे नेटबो बन्द खालामनानै होदोंमोन माखासे समनि थाखाय आरो पुलिसफ्रा डिउटि होदोंमोन। बेवहाय रावनिबो जिउ खहा जायाखै बा खैदां खैफोद जायाखै। माखासे आबादारिफोरखौ हेफाजाब होग्राफोरखौ हमनानै लांनाय जाहैदों।